हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आसाफोरनि बेथन बारायबाय दानफायाव 10,000नि बारा मोनसिगोन नामा सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा हाबसिगोन नामा 10,000 गोदान अरुणोदय 3.0 आरो लोगोसे CM ल'ननि लेटेस्ट अफिसियेल आपडेट सफैदों जों बेखौ नायगोन स' बेखायनो भिडिअआ एसे गोलाव जागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो बुजिगोन नङाबा स' नोंथांमोना आन्दायनो हागौ बेनो जाबाय गभर्नमेन्ट स्किमनि सायाव लेटेस्ट दायो आपडेट सफैदों बेनिफ्राय जायनोखि चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो लेटेस्ट आपडेट थ' नोंथांमोना मोननो हागोन बेनो जाबाय बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव दा जोबोर मोजां बाथ्रा आसाफोरनि राङारि जिनोखि बेथन एबा मान्थलि सेलारि बारायबाय बिनि सायाव लेटेस्ट आपडेट फैदों बेनो जाबाय नै जायनोखि आशा प्लास आशा सुपारभाइजार मोननै सेक्टराव फैदों दे आन्दायनाङा आशा आरो आशा सुपारभाइजार नोंथांमोना सेलारिया बारायसिगोन बेनो जाबाय लेटेस्ट आपडेट सफैदों आरो बे बारायनाया स' अक्ट'बराव नोंथांमोना मोनजेनगोन अके दा बेसेबां बारायमारगोननो जों बेखौ दायो नायनोसै आरो प्लास मोनसे खोथा जिनोखि अंगनबादि वार्कार्स नोंथांमोनाबो बारायनाय नेक्स्टआव चान्सआ दंखायो देन प्रेजेन्ट आशा वार्कारफ्रा मोनोमोन 3,000 आरो नेक्स्टआव मोनसिगोन 4,000 अक्ट'बरनिफ्राय मोनसिगोन 1 तारिखनिफ्राय एबा 1 तारिखनिफ्राय एन आशा सुपारभाइजारा मोनबाय थायोमोन 9,000 आरो नेक्स्टआव मोनसिगोन 10,200 आरो बे गासैबो मोननै जिनोखि वार्कार्सफ्रा अक्ट'बर 1 तारिख जानाय लोगो लोगो बेथना बारायसिगोन दा बेनो जाबाय लेटेस्ट आपडेट अंगनबादिया बारायगोन जेब्ला अंगनबादि बारायो दरमा बारायो अब्ला लेटेस्ट आपडेट मोनगोन आरो नैबे बारायनायखौ आशाफ्रा गासै दङना आसाम स्टेटआव 33,656 बेनिफ्राय सुपारभाइजाराव दङ गासै 2,675 बिथांमोना बे बेनिफिट्सखौ एबा जिनोखि रां बारायनाय बेथन बारायनायखौ मोननो थांगासिनो दङ आरो जेब्ला राङा हाबजेनो नोंथांमोना चेनेलाव आपडेटखौ मोनफिनगोन स' नेक्स्टआव फैबाय बेनो जाबाय गभर्नमेन्ट स्किम बिथाङा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया मोनसे रिभिउ लादोंमोन भिडिअ कनफारेन्स बिसि लादोंमोन गासैबो डिसिफोरखौ लानानै अल आसाम डिसिखौ लानानै प्लास बिटिसिखौ लाफानानै जे माखासे रिभिउ बेनो जाबाय नेक्स्टनि थाखाय स्किमनि थाखाय जाहाथे बेखौ फुल्लि माने इमप्लिमेन्ट खालामनो हायो एबा रांखौ होनो हायो बेनि सायाव प्रसेसखौ खालामनो माखासे रिभिउ लादोंमोन दा फार्स्टआवनो दङ बेनो जाबाय अरुणोदय 3.0 नोंथांमोना सिगां खोनादोंमोन ना फर्म साबमिट जाबाय जादों होननानै थ' बे प्रपारलि जाजोबाखैमोन माखासे खामानि दंबावोमोन दा बेखौनो रिभिउ लानानै थ' नेक्स्टआव फैगोन बेनो जाबाय 3.0आव नोंथांमोना रांखौ मोनगोन जायनोखि सेलेक्ट जायो नाथाय क्राइटेरिया ग्रोबथारनांगोन होमबासो बे स्किमाव इलिजिबोल जागोन आरो जेब्लानो सेलेक्ट जायो नोंथांमोना जायखिजाया दाननि 10 अक्ट'नि सिगां राङा हाबोमोन नाथाय 2.0आ खायसे मोनदों आरो मोनाखै जानांगौ मानोना टेकनिकेलि इसु जायोबा एसे लेट हाबो आरो जायफ्रा मोनबाय थाखायो नोंथांमोननि एकाउन्टआव राङा मोनखागोन जेब्लानो सरकारा रिलिज खालामो आरो बेनो जाबाय 3.0आव बेसेबां मोनगोननो 250 रां नोंथांमोना जायखिजाया दाननि 10 अक्ट'आव राङा हाबगोन माब्लाबा बन्द' दिनबा एसे सिगां आरो उन हाबो थ' बेखायनो टेनसन दाजा लासै नोंथांमोना चेक खालामबाय था मैयानि हाबदोंना हाबाखै बयबो नोंथांमोना कमेन्ट्स खालाम जायफ्रा मोनबाय थायो नाथाय खायसे मोनदों होनदों अके दा बे जाबाय आरो फर्म साबमिट प्रपारलि जाजोबबा ब्लक लेभेलाव नटिस फैयोबा गामि लेभेलाव थांनानै माखासे भेरिफिकेसन खामानि जाबावगोन होमबासो 3.0आव नोंथांमोना स्किमखौहाय मोननो हागोन थ' बे थांबाय देन नेक्स्टआव जिनोखि गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ जोंहा MMUA स्किम एबा जायनोखि आइजोफ्रा ग्रुपनि आइजोफ्रा बिफां गायदोंमोन ना थ' बिनि राङा माब्ला हाबगोन गोबांथार कमेन्ट्स खालामदों देन बेनि सायावबो सावरायनाय जादों बेनो जाबाय नै मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान जेराव बिफां गायनाय ग्रुपनि मेम्बार्सफ्रा बे रां 10,000खौ माब्ला मोनगोन गोबांथार कमेन्ट्स खालामदों थ' बेनि सायावबो रिभिउ जादों दा बे रिभिउ जानाय मथेबा स' जिनोखि मोननो गोनां गासैबो स्किमानो अक्ट'बरावसो मोननाय चान्सआ दङ 10,000 रांखौबो नोंथांमोना सेप्तेम्बर अक्ट'बर दानाव मोननाय चान्सआ दङ आरो भेरिफिकेसन जाबाय थादोंमोन ना बे भेरिफिकेसना दासिमबो जोबाखैमोन जानांगौ थ' बेखायनो राङा हाबाखै नाथाय सेप्तेम्बर एबा अक्ट'बराव बे राङा हाबनाय चान्सआ दङ देन बे थांबाय देन लास्टआव फैबाय CM ल'ननि सायाव जिनोखि CM आत्मनिर्भर जायनोखि लन नोंथांमोना इन्टारभिउ होबाय दाखालि मे दानाव जोबजोब्बायमोन 31 मेआव जोबजोब्बाय बिनि इन्टारभिउआ स' जायनोखि सेलेक्ट जायो फार्स्ट किस्तिखौबो नोंथांमोना अक्ट'बराव मोननाय चान्सआ दङ बेनो जाबाय 1Lखौ आरो बे फार्स्ट किस्तिखौ मोननानै खामानि मावथारनांगोन होमबासो सेकेन्ड किस्तिखौ नोंथांनो एप्रुभ खालामनानै रिलिज खालामनो हागोन आरो जायफ्रा थांनाय बाराव मोनखांबाय स' नोंथांमोनाबो खामानि मावनांगोन देन अरुणोदय 3.0आ मेक्सिमाम आइजोफ्रा मोनगोन नैबे मुख्यमन्त्रियावबो मोनगोन बेयाव बांसिन मोनगोन नाथाय गाहायनियाव जिनोखि हौवाफोर हिन्जावफोर जायफ्रा इन्टारभिउ होदों CM ल'नाव मोनगोन आरो अके आरो बे CM ल'नाव 2 लाखनि गेजेराव 1 लाखखौ फ्रि मोनगोन आरो 1 लाखखौ सरकारनो हरफिननांगोन दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट आरो अरुणोदय डेट फैयोबा एबा जिनोखि स्किमनि डेट फैयोबा अफिसियेल फैयोबा नोंथांमोना
नैबे बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोननो हागोन। दा बेनो सिएमआ डाइरेक्टेड खालामबाय माने बिथोन होबाय अफिसियेल्स आरो डिसिफोरखौ जाहाथे बेनि सायाव फकास खालामो खामानिया जाहाथे ट्रेन्सपारेन्सि जायो आरो लोगोसे मोजाङै मोजां बयबो मोननो हायो बेनिफिसियारिफोरा। दा बेनि सायावनो मैया गोबां माने जेसेबांनाखि डिसि दङ बिथांमोनखौ लानानै रिभिउ खालामबाय आरो जाहाथे मोजाङै डिसि बिथांमोना मनिटरिं खालामो बे स्किमनि सायाव बेनि सायाव बिथोनखौ होनाय जाबाय। नेक्स्टआव अफिसियेल डेट फैयोबा नोंथांमोना नैबे बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोनगोन। बेखायनो जायफ्रा गोदानमोन साबस्क्राइब खालामनानै जाहाथे लाखायो।